खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। समायना रमायना हारिमु दिन्थिग्लांनाय हानजासुरनाय हाबाफारि लादों बर' बाजार सोलोंसालिमाया। दाखालिसो गोदानै सरकारि जानाय बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजार सोलोंसालिमाया 7थि एनुवेल कलेज उइक फेस्टिवलजों सोमोन्दो लाखिना मोनसे समायना रमायना हारिमु दिन्थिग्लांनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिग्लांनाय हाबाफारिखौ बेखेवना होदों बर' बाजार सोलोंसालिमानिनो गोरायुं धनन्जय बसुमतारिया। बे हारिमु दिन्थिग्लांनाय हाबाफारियाव गुबैयै बर'नि हाबा जानाय, मैगं खानाय, आबाद मावनाय, ना हमनाय, बर'फोरनि बैसागु जानाय बायदिफोरखौ दिन्थिग्लांदों। हारिमु दिन्थिग्लांनाय हानजासुरनाय हाबाफारिनि इनचार्ज गौरेश्वर औवारी बिथाङा बुंथिदों दि सासे फरायसाया फरायनायजोंल' गावखौ गुन गोनां सुबुं दानो हाया, फरायनायजों लोगोसे गेलेनाय रंजानाय हारिनि हारिमुफोरखौबो सोलोंना लानो हाब्लासो गावखौ गुन गोनां सुबुं महरै दानो हागोन। लोगोसे बुंबावदों दि गोमालांनो हमनाय बर'फोरनि हारिमुफोरखौ बोखांना लाबोफिननो आरो फरायसाफोरखौ मिथिहोनो बे हारिमु हानजासुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना। कालचारेल रेली मोनसे प्रग्राम बेयो दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जोबथा जोंना 7 माने मोनसे माबा सेलिब्रेशन बेयो कलेज उइक 23 तारिखनिफ्राय जोंना कलेज उइकआ स्टार्टिं जादों। गिबियाव जोङो ससियेल सार्भिस हाबाफारिखौ लादोंमोन। बिनि उनाव जोङो फुटबल, भलिबल, आउटडोर आरो इनडोर बेफोर गासैबो माबा इभेन्ट्सफ्रा जानानै थांबाय आरो दिनै जोबथा फैनानै दिनै 7थि जि मार्च अक्ट' बेवहाय जोङो कालचारेल रेली प्रग्राम खालामदों। दा बेनि ओंथियानो जे कालचारेल रेली खालामनायनि जि ओंथि बे ओंथियानो जाहैबाय बे जि फैबाय थानाय जि जेनेरेसन फरायसा फरायसुलि बैसिनि गेजेराव जोंनि जि गोमालांनो हमनाय माखासे हारिनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु कास्टम ट्रेडिशन बैफोरखौ जोङो माने बिसोरनि गेजेराव माबा मोनसे एक्टिभिटिसनि गेजेरजों फोरमायनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैनि जे कालचारेल रेली बेवहाय जोंहा गासै 9 टीम जोङो मोननो हादों। दा बेवहायनो बर'नि गोथार जुलि हाबा, बिहु मोसानाय एसामिसफोरनि दङ, लोगोसे बर'नि बैसागु मोसानाय दङ, लोगोसे आबाद मावनाय आदब खान्थिफोर दङ, ना हमनाय आदब खान्थिफोर दङ, मैगं खानाय आदब खान्थिफोर दङ, माइ गायनाय दङ। दा बेफोर माने माबाया एक्टिभिटिसफ्रा जे जोंनि ट्रेडिसन कास्टमनि माबाफोरखौ आं दिनै दिन्थिफुंनो हादों बायदि आं बेखौ मोन्दों आरो। नैबे दिन्थिफुंनायजों जे माबाफोर मुलाम्फा जागोन बा माबाफोर जे फरायसाफोरा रोंगौथि मोनगोन बेखौ मा मिजिं खालामो? बिनि सायाव आं बुंनो सानो जे फरायनायजोंल' जोङो माने गावनि माबाखौ सेल्फ मोनसे क्वालिटिखौ दानो हाया। बिनि गेजेरजों जोंनि जि ट्रेडिसन कालचार गासै कास्टमफोरखौ जों लानांगोन आरो बिनि मेइन मोनसे लानांगौनि जि सम बे नैबे लाइमोन जे यां स्टेजावनो आं होननानै सानो। गतिके दिनैनि जि माने जाक-जमक जि हाबाफारिनि गेजेरजों जि एक्टिभिटिस खालामबाय हयथ' बिसोरनि गोसो गोरबोआव हयथ' कलेज आफ्टार कलेज माने ग्रेजुएसन जाखांनायनि उनावबो निस्सय बिसोरनि गोसो गोरबोआव नांनानै थागोन आं बेखौ निस्सय सानो। आरो गावनि मोनसे इन्डिभिजुवेल मोनसे माबायाव बे मोनसे स्किल मोनसे जानानै थाथारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। दा बेखिनि आरो जोंहा जे कालचारेल रेली हाबाफारि लादों बे हाबाफारिया थारैनो गाजा गोमजायै जागासिनो दङ। गोबाव समनिफ्रायनो बे कालचारेल रेली हाबाफारिनि थाखाय जों साफ्रोम फरायसाफोरा रेडि जाखानानै दङमोन। बेनिखायनो जों दिनै जे कालचारेल रेली हाबाफारि लादों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर'नि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय दोरोङारि जेरै खाम दामनाय, सिफुं दामनाय बायदिसिना दोरोङारि हारिमुफोरखौ बावगारलांनो हमनायनिफ्राय जों दिनै बे हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै बे
गोदोनि गोमालांनो हमनाय हारिमुखौ जों दिनै दिन्थिफिननो हादों एबा जों साफ्रोम लेखा फरा गोरों कलेज इउनिभारसिटि फरायनाय लाइमोनफ्रादि बेबायदि खालामनानै गोदोनि दोरोङारि हारिमुखौ दिन्थिदों बेखौनो जों खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बेफोरबायदि गोदो गोदायनि हारिमुखौ जों साफ्रोम लाइमोनफ्रानो फोथांनानै लाखिनायाव खोब मुखुबै बिबान लानानै हाबा मावनायनि गोनांथि दङ। मानोना गोदो गोदायनि हारिमुनि गेजेरजोंसो बर' हारिया दिनैसिम बेबायदि गोजौ थाखोआव सौफैनो हादों आरो बेफोरबायदि थासारिनि गेजेरजोंनो बर' हारिया आरो इयुनावबो जौगालांबाय थागोन। बेनिखायनो जों गोदो गोदायनि दोरोङारि हारिमु आरो बायदिसिना हाबा बिदिनो गोदो गोदायनिफ्रायनो ना गुरनाय बायदि हाबा हुखाफोरखौ लानानै क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।